बर' आरो आफानि मुङा भबेन बर', आइनि मुङा रेबती बर', आंनि गामिनि मुङा बर'आ आरो आंनि स्कुलनि मुङा सेखारसंबाय मुसलमान हाई सेकेन्डारि स्कुल दिमाकुसि 9 थाखोआव फरायबाय थादों आं दा। आइ आफा आरो गामिनि सानै दों आरो इयुनाव सासे गिदिर गेलेगिरि जानो गोसो दं आरो जेरैबायदि ISL इन्डिया टीमाव बेफोरबायदि गेलेनो गोसो दं आरो बेस्ट प्लेयार सुनील शेट्टी। बेफोरबायदिनो इन्स्टाग्राम फेसबुक वाट्सएप बेफोरबायदियाव होबाय आरो बिसोरो राननानै बेयाव नुनानै थांबाय आरो जोङो लोगोफोरजों जमानो गुवाहाटि सरस्वती स्टेडियामाव। बेसेबांसो मानसि जादों बेफोरबायदि 400-500 बेफोरबायदि जादों आरो आन्डार 15 20 लादों सानै। अब्ला बै समावथ' बिगोमा जन आब्राहामखौ नुदोंमोन नामा? बेफोरबायदिथ' नुदिया लोगो मोनदिया। ओमफ्राय बै समाव सोरखौ लोगो मोननाय? हलिचरन नार्जारि आरो सुनील शेट्टी, पार्थिब गगৈ बिसोरखौ लोगो मोनदों आरो गिदिर प्लेयारफोरखौ लोगो मोनदों नर्थ इस्टनि। गोबां ट्रायलफोर फैबाय थायो आरो बेफोराव नाजाबाय थायोबा मोनो आरो गोबां खाबु फैयो बेफोरबायदि खाबुखौ लानो सेस्था होनांगौ आरो इउनाइटेडआ जि खामानि बायदि थिनो जायखिजाया गेलेनाय बिथिङाव मोजां प्रेक्टिस खालामनो होयो बेफोरबायदियाव आं मोजाङै खालामनानै गिदिर प्लेयार जालांगोन बेखौ आं बायदि जों गोरिबनि न'खरनि गथ' जेरैबायदि खस्थ' खालामो आरो जों उनाव गेलेनायनि खाबुजोंनो आं गावगायनि आथिंखौ गसंनो नाजागोन। बर' डिस्ट्रिक्ट जाबाय उदालगुरि, गामिया जाबाय बारंगाबारि आरो थानाया जाबाय दिमाकुसि। दा आङो रन्जित बर' बिथाङा आंनि गथ'। दिनै बल गेलेनानै बिथाङा मोजां रोखोमै साक्सेस जानो हादों। खेला गेलेनायखौ मोजां मोनदों। आंबो गावनि गथ'खौ जोबोद साबायखर बाख्नायदों आरो इयुनाव आंबो बियो सासे मोजां मानसि जानो हायो आं बेनो हास्थायनाय थाबाय। गथ'निसिम बोर सारस्रिनाय थाबाय। बिथाङा उन्दैनिफ्रायनो जोबोद खेलायाव गोसो दंमोन। दा बिदिनो बिथाङा मोजां जादों आं बेखौनो हास्थायनानै आं बिफा जानानै आफा इसोरनिसिमबो माने बोर सारस्रिनाय थाबाय। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।